वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल बड'सा प्रडाक्शननि आं मोनानि मोननैसो नुथाय नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय फैनाय जाबाय। बेवहाय लाइटफोरा दा जोंजोब्बाय नैया लामानि साहा फारसे आरो बिनिफ्राय नैया आबुं महर मोननो थांगासिनो दङ। हाबाफारि महरै जेरै लिरखानाय दं बेबायदि सम मथे गासैबो हाबाया जाफुंजोबनांगोन। जिहेतु नैया दा बरायबाय गोजोन फै समायना नुदों नै नोंथांमोना 43थि बोसोर सालिया जुथुम्मा भकतपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिथिंबो नाय नोंथांमोना नैया शिव कृष्टि संघआ बेखौ होदों आरो शिव कृष्टि संघआ काछारिपारा गामिनि अलंबार क्लाब आरो शिव कृष्टि संघआ नैया बेखौ नोंथां माबा दिन्थिना हो बेखौ स्पन्सर खालामदों माने होदों आरो बेखौ आरो बेनिफ्राय नैया गाहाय दरखङा जागोन थांगासिनो दङ। नैया गाहाय दरखङा दासिम आबुं जायाखै माने बानायगासिनोसोथ' गाबोन फुंफोरालागि जागोन बायदि मोनदों आं। आबुं जाजोबाखैनो आरो नोंथांमोना नुदों नैया गोजाननिफ्रायनो लाबा नैया नोंथांमोना नुबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारि जोबोर मोजां समायना जादों नैया बेफोरो आरो खामानि दंबावो बेवहाय गोबां माने बेवहाय हि गुफुर लागायगोन आरो दा जिहेतु सम गैला गाबोन फुंफोरालागि जाहैगोन आंनि मोनसे मिजिं दङ फुंसिम जाहैथारगोन आरो बैफोर आलारि बाथियावबो बोरै लगायगोन बेखौ माबाफोर खालामबावगोन नामा बेखौ गाबोन समाव मोनथिगोन। दा हरनि नुथायखौ नोंथांमोन आं दिन्थिना होबाय 10 खालार दिनै 2023 जानुवारिनि 10 खालार हरनि समाव बे जोंनि गोजोन फोथाराव 43थि बोसोर सालिया जुथुम्माजों लोब्बा लाखिनानै नैया हाबाफारि सोलिगासिनो दं। बेयाव गोबां माने बोरै गाबोनो जागोन समाव जाहैनांगोन जिहेतु हाबाफारि आरो बेवहाय जनो थाखाय जिगाब लाबोनाय जादों। गाबोनो थान्दैफोरा जिरायनो थाखाय जिगाब लाबोना दोनदों जों स्टेजनि माने जौसांनि उनथिं जिगाबखौ लाबोना दोनदों आरो हराव जिहेतु सियारखौ बना होयोब्ला गुसु मोनगोननि उसुबिदा जागोनखौ नोजोर होनानै बेवहाय जिगाब होनाय जागोन। जिगाबखौ लाबोना दोनखादों आरो साउन्डखौ टेस्ट खालामना नायबाय आरो दासिम नैया बक्सफोरखौ सेटिं खालामजोबाखैनो जिहेतु दिनै जेबो हाबाफारि गैया बक्सनि गोनांथि गैया आरो नोंथांमोना नुदों नैया खामानि मावगासिनो दं आरो बेलाय नैया मदाराम खामानि मावगासिनो दं दहायनिफ्रायनो मावगासिनो दं आरो दासो आं दिन्थिनो हादों आरो दहाय गोजौआव बै आं बुंनाय लाइटखौ होदोंना उनथिं होआसै होगोन दा उनावहाय होगोन आरो बक्सआ दिनै गाबगोन ना गाबा बायदि दा हरालागि दा हरालागि टेस्ट खालामना नायगोन चेक खालामना नायगोन आरो बै जौसाङाव खामानि सोलिगासिनो दङ नैया आरो आं खेबसे दिन्थिबावनि नोंथांमोना नुगासिनो दं बेवहाय गाबोननि थाखाय जा हाबाफारि लानानै माने माबाखौ खालामदों बेलाय बक्सफोरखौ सेटिं खालामदों आरो बेनिफ्राय गाबोन बेलाय बेफोरो এইবিলাক ফুটাবোৰ অসুবিধা নহ'ব এনেকা কাৰ্পেট থাকিব না এটা কাৰ্পেট থাকিব ঠিক আছে। बेनिफ्राय आरो नैया बेयाव खामानि सोलिजोब्बाय थादों आरो आं एसे बेफोराव माने हा होब्लाबो माने बुस्थुआ नैया एसेबां मोजां जायाखै। ইয়াতে আৰু কি দিব ইয়াতে কাৰ্পেট থাকিব না অহাকালিৰ ভিতৰত কাৰ্পেট দিয়া হ'ব আৰু ইয়াতে आरो बक्सफोरखौ नैया सेटिं खालामगोनसो दा हराव सेटिं खालामनानै बक्सफोरा नैया बेवहायनो दङ बेफोरखौ गाबोनो फुंनि बेलायाव दा हरावनो नोंथांमोना सोदोबखौ खोनानो मोननो हानाय खिन्थु आं दा एसे ओंखारफिनबाय आरो दासिम बिथिं लाइट होनाय बाथ्रा दंमोन लाइटखौ होआसै आरो बेनिफ्राय दा बर्थमान बेबायदिनो सोलिबाय थादों दादु दे आरो ओइलाय मिन्टुखौ नुदों नोंथांमोना आरो बेनिफ्राय मा लाबोलायखो लाइट बेफोरखौ लाबोदों आरो बेनिफ्राय बेबायदिनो खामानि सोलिबाय थागोन जिहेतु आरो बेफोरखौ माहाय दिन्थिना होबा मा लाबोदों गारियाव ओइलायखौ माहाय दिन्थिना हो गोजाननिफ्राय दिन्थि माखाथिनिफ्राय दिन्थिनो ओइलाय बेफोर लाइटआ जेब्ला सेटिं जागोन अब्ला नायथावना समायना मोनसे नुथाय नुनो मोनगोन नोंथांमोना आरो बिथिं
दा आं आरो इसेबां दिन्थिबाय थालिया थेवब्लाबो दा जिहेतु समनि गोनांथि बेफोर खामानिया जेब्ला समाव जाफुंजोबगोन अब्लासो आबुं महर मोनगोन अब्लासो माने गाब गोनां समायना नुगोन जागासिनो दं खामानिया बेनिफ्राय नायबाय था नोंथांमोना बेखिनि गाहाय जौसांखौ नायहर दासिम मोनसेबो माने बेवहाय जेबो सावगारि नुनो मोनाखै नोंथांमोना गाबोन फुंसिमहालागै जागोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरो बिथिं फिरफिला बिरहोनाय जायगाखौ आं आरो एसे दिन्थिबावनि फिरफिला बिरहोनाय जायगाया जाबाय जोंनि दखरायाव बेसेबांखान गामि दं बै गामिफोरनि फिरफिलाखौ नैया बेबायदिहै आं एसे साननानै खोन्थाना होनि बे फिरफिलानि बे दान्दायानो जोंखौ खोन्थागोन जोंनि दखरायाव खैखान गामि दं आं एसे खोन्थानानै गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा 10 7 8 9 10 11 12 13 14 थारमाने 28 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 28 गामि दङ भकतपारा दखरा फरायसा आफादनि बेन्दोङाव 28 बर' गामि दङ 28 गामिनि 28 फिरफिला बिरहोनाय जागोन गामिनि आफादगिरिफोरा बिरहोफैगोन बेखौ आरो बेयो समफोर जागोन माने 12 जानुवारि खालि आरो दा आं एसे आंनि भिडिअखौ गोबां गोलाव खालामलाया थेवब्लाबो नोंथांमोना नुदों नैया खामानि सोलिबाय थादों आरो सोलिबावगोन जिहेतु এইটো কেইটামান বজাত কমপ্লিট হ'ব ৰাতিৰ না ৰাতিপুৱাত এইটো আপোনাৰ ৰাতি 11টালৈকে তাৰমানে কাম চলি আছে ৰাতিৰ 11টালৈ কাম চলিব नोंथांमोना नुबाय 11टासिम माने खामानि सोलिनानै बेखौ आबुं महर होगोन बेनो गाहाय माने दरखं जागोन आरो बेखौ गाबोन आं दिन्थिलायसिगोन जिहेतु दाबो आबुं जाजोबाखैनो आरो 11टाলৈके कामটো চলিয়ে থাকে आच्छा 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 आरो बेथिं फैदो आं दा आंनि भिडिअखौ बारा गोलाव खालामालासेनो आं बेखिनियावनो आं भिडिअखौ दोनथ'नो सानबाय आसा खालामो आरो आं इयुनफोरावबो आं भिडिअ खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन गोजोन फोथारखौ आं बेखिनियावनो नागारबाय गोजोन्थों